थांखिया सासे IPS अफिसार जानायनि सिमां। प्रथमावनो बे समावहाय गासैबो फेसबुक इउटिउब नायग्राफोरनिसिम जोंनि गोजोननाय हामलायथिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय आरो नैथियाव बेनो जागोन जोङो निसिमा हिसाबैहाय बुहुत खुसि सिगांनि बोसोरफ्रावहाय जोङो एसेबां दावगानाय गथ'फोर फार्स्ट क्लासाव जों मोनाखैमोन दा बे बोसोर 2026 आवहाय जोङो बांसिनैहाय जोङो बे मेट्रिक एग्जामखौहाय पास जानायखौ मोनदों आरो मोननो हानानै जोङो बिराद खुसि जादों जे जोङो सानदों जे बे गासैबो गथ'फ्रा जोंनि उननि खामानिफोरखौहाय जेरै ससियेल डेभेलपमेन्ट खालामलांनांगौ जेरै एजुकेशन डेभेलपमेन्ट खालामलांनांगौ स्पर्ट्स डेभेलपमेन्ट खालामलांनांगौ बिसोरो जोंहा फोथायनाय दं बिसोरो जे सानसे समाव लिडार्सफोर जानानैहाय जोंनि एरियायाव फैफिननानै बिसोरो सार्भ खालामगोन बेनिखायनो जों बुहुत खुसि आरो जोबोद खुसि सांग्रांथिया बेनो स्टुडेन्ट हिसाबै प्रथम बियो गावखौनो सानग्रोनांगोन गावखौनो हमथानो सोलोंग्रोनांगोन आरो नैथियाव बेनो जे जाय मानसिफ्रा बे एन्टि ससियेल एलिमेन्ट्सफोरखौहाय लाबोयो स्प्रेड खालामो जों बिसोरखौबो जोंनि समाजनि माखासे गेदेर मानसिफ्रा नायनानै नोजोर बोनानैहाय बोरैबा जोङो बेखौ स्टप खालामनो हायो जों बेखौबो नायनांगोन आरो थामथियाव बेनोल' जे जोङो पेरेन्टस टिचार्स स्टुडेन्टस लेमेन जोङो कलाबरेट खालामनानै जोङो समाज दानायाव गोसो होनांगौ आरो बे समाज दानाया इडुकेशननि थ्रुयैसो जाग्रोगोन बेनिखायनो इडुकेशनखौ जोङो गोसो बोनानै इडुकेशनखौ जोङो प्रायरिटि होनानै जोङो खामानिखौ मावलांनांगोन आंनि फोथायनाया बेसेबां दिनैहाय जे फोरबो खुंदों फेलिसिटेसन बे फेलिसिटेसनावहाय जोङो फार्स्ट क्लासखौल' लाग्रोनाय जादों आरो सेकेन्ड क्लास थार्ड क्लास बिसोरखौ लिंहरनाय जायाखै नाथाय बे नङा जे बिसोरो जोंनि थाखाय इम्परटेन्ट नङा जों माबा मोनसे खारननि थाखाय जोङो बेखौ लानो हायाखै खिन्थु बेनि थ्रुयै बे मिडियानि थ्रुयैहाय आं बुंनो सानदों जे फार्स्ट क्लासानो हक सेकेन्ड क्लासानो हक थार्ड क्लासानो हक जोङो बिसोरबायदि गथ'फ्रा गासैबो इम्परटेन्ट आरो इकुवेलि इम्परटेन्ट आरो जाय पेरेन्टसफ्रा बिसोरखौहाय गोसो मोदोम जिउ होनानै गावसोरनि गोलोमदै थै होनानै बिसोरो फोरोंबाय आरो बिसोरखौहाय पास खालामबाय बिसोरनि थाखायबो जोबोद साबायखर आरो कंग्रेचुलेसन्स आरो मान बावहरनाय जायो आरो फैगोन समावहाय जायफ्रा मेट्रिक एग्जाम लिरगोन बिसोरनि बिमा बिफाफोरखौबो खावलायहरनाय जायो जे नोंथांमोना नोंथांमोननि गथ'फोरखौहाय मोजाङैहाय मेन्टेल सापर्ट हो फिजिकेल सापर्ट हो फाइनान्सियेल जेसेबां हायो एसेबां सापर्ट हो आरो बिसोरखौहाय मोनसे थासारियाव लाबोनो हास्थाय जाय थासारिया बिसोरखौ मोजां फरायनानैहाय फैगोन मेट्रिक एग्जाम 2027 आवहाय साबसिन पास जानाय बादि बिसोरखौहाय ग्रुम खालामलां बेनो आंनि खावलायनाय जिरिना दैमारि आङो राङिजरानिफ्राय आङो बिजनि इउएन एकाडेमि स्कुलनिफ्राय 66.5% लानानै मेट्रिकखौ फार्स्ट डिभिजनाव उथ्रिनो हादों आङो आंनि माखासे लोरबांथिनि थाखाय आंनि टारगेट हिसाबै मोननो हायासै अब्लाबो आङो नाजागोन हायार सेकेन्डारियाव मोननो थाखाय आंनि थांखिया सासे IPS अफिसार जानायनि सिमां